आदैमोन दिनै आरोना माने हिनजावखौ फुजा होनाय फोरोंनो नागिरदों आदैमोन जोंनाथ' बाथौ धोरोम जाहैबाय नोंसिना मा बिसिना ब्रह्ममोन नामा होमबाबो बाथौ दं आवाथि सावो जोंना आवाथि सावा जोंना बिबारसो आरोना आदैमोन दाउबो हाया आरोना दा हिनजावा फुजा होनो रोङा जेनेबा दायथ'आथ' बिनि गोग्लैजोब्बायना आदैमोन ओंखायनो हिनजावखौ एसे फोरोंनो नागिरदों जाहैबाय आं जान्थाया फुजा होनाय बाथौ लिरगासिनो दं अन्थाव बाथावलाय दे ओरै जान्थाया मिगि एवग्रा बेहा बाथौ लिरग्रा आरोना मोजां लिरदोंआनो ओरै जा दं लिरजोब दे औ नों दा सिख्ला नंला जाम्बि बुरिबाय दा न'खर संसारा नोंनि आखायावसोसै आरोना बिमा गासिबो दायथ'आनो मोजाङै लेट दै एसे ओरै होगोरदोब्रा दै एसे सारलागोरदो बेयाव औ बेफोराव दै सारलागोरदो ओमफ्राय लिरलादो सोरां बारां ओंख्रि ओंखाम संनांगौ ना सोरां बारां सावनांगौ ओमफ्राय इसिङावल' होखागोन बै बिसुरियाव होला हा होमबा सावजोबसै गासिबो दे हौवाया सावो नामा हिनजाव सावनांगौ आरो खानाय खाथ'नो मोना मोजाङै लेट माथो खालामनो उफाय गैया बुजिदों बाला गुदुङावहाय होननायसो बेखौ लिरनांलाब्रा बेखौ फुनांला बे सिमेन्टखासो नालाय बे सिमेन्टखौ मानो फुनांगौ जामबिलाय दैजों ओरैनो ओरैल' हो नै जिं जिं नोरै सुफ्रुब्रा बेयावनो सुफ्राखै नों बे बाल्थिङाव सुफ्राखै खोनाया मारै बेखौ लिरदोब्रा मोजाङै खोनाया दे खेला खिसि नङा थाब्लेट नै बांद्राय जायाखै नोरै फुख्लेन नोरै फुलाङोसो नामा फुख्लायबोनांगौआ होमबासो बिदिबासो मोजां जायो दा बेलेग गेजेराव एबार ओरै फुदो बेखौ बेसे माथो बिबारा मोजां खाब्रा हेला हं नै गोजाबो नांगौ ओमफ्राय गुफुरालाय बारल' फिसौ फिसौनो बारल'दो जाम्बि आइसो खानाया बोनो मोनैनो नायदों आदैमोन वेरे मेगिसो जाबाय खानायबो जानो दायबो जागासिनो दं नाय गुफुरा नै बड'फाया आं खादो खाद' बारल' जाम्बि एक नै बेलाय दा ओंख्रि संनो हास्लाबनाय नङा नों थाब थाब होआबा जायो नामा बारनिल'आ जायो आयै मेगना नुवाखै नों मेगना सिफेक बायाबा जानाय नंलादांलै आदैमोन जालादां हनै मेगनानो दे नै आगर बाथिखौ रेडि लाना दोनफैला बाबाया औ नोंसो दोनदो होमबा गोजाया थख्र'जोब्बायसो औ गोजाया नै गोमा बारबायसो जाखो हा जाबाय ओरै माबायाव लादो खोमायाव मोनसे लादो हामा हामनायखायनो बुंदों मा जाम्बि हामनायखायनो बुंदों मा जाम्बि
दे बेयाव ओमफ्राय बेजोंनो बेखौ लगायहरदो बेजोंनो लगायहरदो बेखौ बेयावसो होगोरो हामा बिसोरना महाराजाया आफा बोराइ बाथौआ सेब थावखौ जोबाखै आदैमोन दिनैसो फार्स्ट टाइम जाबाय खननै जाबाय आरो ना बाखि न'खराव फुजा होदोंमोन ओमफ्राय दिनैजों खननै जाबाय नों फुजा होनो मोननाय नङा ने बिबारा लाबोदो मायाव दा सावगोन खनसेनो दा बिबारजों बे आफा बोराइ बाथौआव गुफुर दे हान्थु खरायब्रा हान्थु खराय खोनाया औ सिदा एसे बेखौ एसे बोखोबाव जेवारिया बोखोबाव जेवारिया औ खायलें जाखो नामाखो बेखौनो ओरै हरदा एसे खोख्ले आगरबाथि हनै सावदो बेयाव र' बैयाव हरदो बे आफा बोराइ बाथौ सिजौआ नोरैसो होग्रोनांगौ बिबारखौ बिदिं होग्रोनाङा नोरै हरदो थुलुसियाव हरदो आइ बिमा लोखियाव बै जाथ्रासेयाव सरासति थुलुसियाव हरग्रोदो गोजा बिबारा उल्था नङा एसे खाथियाव होब्रा खाथि समायनायाव खाथियाव बांद्राय गोजानावबो नङा एसे नोरबोबो बाव जाबाय ओमफ्राय बै गोमो हमनाय जाथ्रासि सरासति जाथ्रासिया आइ बिमा सरासति बेयाव जिखुनु होदो गोजा होदो दे बेयाव होग्रोदो सावदो ओमफ्राय अगरबाथि बिदियाव नङा र' बेयावसो बेयावनो होदो बेयाव होदो जिखुनु गोजाफोरखौ लादों एसे खाथियाव हरबाव राजा जेवारिया खाथि हरबाव एसे नोरबोबो मारै खालामनांगोन दालाय दे बेयाव खुलुमगोर ओमफ्राय सिङाव दै सान्थि सारगरदो माने मोननैल' सावखो मोनब्रै सावदो बैफ्रावबो मोनसे थुला हरदो मोननैसो मोनबेसे दंबावो दा नांगोन ना बैयावबो दे ज' सावजाबदो ज' हमजाब नोंनाव नाय मानसिया सिन्दुर बुथुवासै नोंनो हास्लाबा टाइमा मोनाबायना नों माला ओंख्रि ओंखाम संगोन नेनो खोमोरदो फोरोंदों आदैमोन उफाय गैया मोननै खामाखैदां बे मोनसेया दे होमबा जाब बैयाव एसे खाथियाव थुहर औ अबाव फुनो गावनाव आयै
र' आंनाव थुला आंनाव थुहर दे आंनाव थुलाय फोथाया आखाइजों जाबाय आयु आंना नोगोर साइसबावैनो फोथाया दे नै दै सान्थि सारग्रोदो खुलुमदो फोसाव आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिग्रोदो ओमफ्राय आइ बिमा लोखि आइ बिमा सरस्वती गाबज्रिदो मोजाङै गाबनो मोजाङै खुलुमखाथारबायबो ए मोजाङै बोर बि संसारनि न'खर मोजां थांनानै थानो हाथों ज' सावखाबानो जायो आगर बाथि लानानैसो खुलुमबाय मानसि समाय नुदों नों बाथौआव आगरबाथि सावबा आगरबाथि लायनो जेवारि सावबा आरैमोन बिराद समायो आरोना गोसोखौ बरिया मोनो आं बिदि बाथौआव फुजा होबाथाय आंनि गोसोआ आरोना बोरैबा गोजोननाय मोनो आरोना सान्थि सुख सान्थि दे जिखुनु खुलुमनो लाहरदो आफा बाग्रा जानायखौ साननांला दे खुलुमदो जिखुनु फैदो मोजाङै लामस्रा सारा आं रोंखायो गोमो नांबावगौमोन बारसे नांगौ र' जाबायथ' फैलाय हा फैलाय बैयाव माबायाव हैबावनांगौसो जिखुनु बैयाव थांग्रोसै हा खोनाया बिबार नांबावगोन ना बिबारा खाबावदो एलाय दै सान्थि दंखायनो जाथ्रासोल' होयो बेयाव नाङा बैयावसो बैयाव बे इसिंना बैयावनो जायो नैबेनो जायो इसिंना हा जेनेबा फुजानो रोंबाय नों फैसाया नाङाजोबबाय दां नाङाखै फुजानो रोंबाय एबारनिफ्राय रोंसिगोन हारसिं होनो ओमफ्राय नोंसिनाथ' बिदि होआ होनदोंमोन नामा हा एबारनिफ्राय रोंखाथारबाय दा जिखुनु जादो आदैमोन आंना हिनजावा आरोना बुरिया दा फुजा होनो रोंबाय जाहैबाय ओमफ्राय आरोना जोंहा मोनसे खोथा बुंनांगौ जाबाय जोंना 25K थांबाय आरोना साबस्क्राइबारा आदैमोनखौ 25K थांनायनि आदैमोनखौ थेंक इउ होनहरदो आरोना थेंक इउ होनहरदो आदैमोन होनदो थेंक इउ आदैमोन आरोना बिदिनो गोजौ थाखोआव दावगाहोबाय दा आदैमोन आरोना नोंसिनि थाखाय नोंसोर आंखौ बिदि सापर्ट होदों अनसायदों आरोना बिनि थाखाय थेंक इउ आरोना आंना बुरिया खाफाल गोनां बुरिखौ लानाय लोगो लोगो 25K साबस्क्राइबार थांबाय आरोना आदैमोन थेंक इउ आदैमोन 26 थांसै दे बिदिनो लासै लासैनो दावगायो आरोना थेंक इउ होनहरदो होनबालाय थेंक इउ आरो आंना हिनजावा फुजा होनो रोंबाय दा गियानबो रोंबाय लासै लासैनो फोरोंलांगोन आदैमोन जान्था फाग्लाया दा बेयावनो आरोना दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो आरो आदैमोन गोसो गोथारै गावस्ला जोबना होदो आरो बेयावनो आदैमोन थेंक इउ